आङो सयथज ब्रह्म गामि जयमागुरि नोंथाङा दिनै इउपिपि डेआव मा थांखि लानानै जौगां जाखो दानि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपि सरकारनि जे मावनायनि स्ट्रेटेजि बेखौ मोजां मोननानै आं दिनै इउपिपिएलआवहाय जौगां जाबाय सिगां बबे राजनितिक दोलोआव दंमोन सिगां माने आङोथ' सिगां गोबाव समनिफ्रायनो आङो आफादाव एनडिएफबि आफादावहाय आङो खामानि मावबोदों दा आङो फैनानै 2015निफ्राय बिपिएफआव आङो जिउयै मोहामै बिपिएफखौ सापर्ट खालामबोदों दा बिपिएफखौ सापर्ट खालामबोनायनि गेजेरावबो आं दिनैसिम जेबो एप्रुभ जायाखै दा बेनिखायनो दानि नैबे दैदेननाय इउपिपिएल सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ मोजां मोननानै आङो इउपिपिएल सरकाराव जयेन जानाय जाबाय बेनो आं दिनै जगदान जाफैग्रोनाय जाबाय दा आंनि उनाव गोबांथार मानसियानो आंजों फैफानायनि माखासे लाइनखौ लागासिनो दङ दा आं जाखांनायनि परे इयुनाव आङो बेखौ लाबोनायनि आं मोनसे लामाखौ आं लागासिनो दं इउपिपि डेआवहाय सासे बिपिएफनि कर्मिया जगदान जादों दा मा बुंनो सानो जोंहा दिनै जों जोबोद खुसिनि बाथ्रा गोबाव सम आफादनि जानानै एनडिएफबि आफादनि जानानै हारिनि थाखाय मावसोमबोनाय बिथां सयथज ब्रह्मआ जोंनि जयमागुरि गामिनि बिथाङा गोबां सम आफादनि जानानै मावबोदों थांनाय 2015निफ्राय बिथाङा बिपिएफनि सासे गोख्रों मावथि हिसाबै रल लाबोदोंमोन दिनै बिथाङा जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोननानै जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय बिथांनि हाबफैनायखौ जोङो जोबोद गोसो खुसियै जों बरायदों बिथांखौ आरो बिथांखौ मोननानै जोंनि सराइबिलाव जों आरोबाव एसे गोख्रोंसिन जाबावबाय होननानै जों मोनदांनो हायो मानोना बिथांहा जयमागुरि ओनसोलाव बा गाव दा बिथाङा सराइबिल ओनसोलाव थायो गावनि बिहावनि न'आव बर्थमानाव बे ओनसोलावबो बिथांहा गोबां फल'वार्सफोर दं बा बिथांजों गोबां रायजो राजाफोर दं बे हिसाबै बिथांखौ मोननाय माने जोंनि इउपिपिएलआव जों गोबां बिपिएफनि वार्कार्सफोरखौ इउपिपिएल दोलोआव जों मोनफिनबावनो हाबावबाय होननानै आं सानो आरो जयनिं हाबाफारिया आरोबाव सोलिनांगौ जोंना जयनिं हाबाफारिया नोंथांमोना मिडियानि जगिरि नुबाय थादों जोंना जयनिं हाबाफारिया सिरियालि जोंना गने गने जाबाय थादों दिनैबो जों सासे गोख्रों मावथि बिथांखौ मोननानै जों जोबोद प्राउड फिल खालामदों मानोना बिथाङा सासे गोग्गोम मावग्रा मानसि बिथाङा सासे एक्टिभ वार्कार्समोन माबानि बिपिएफनि थ' बिथाङा जोंनि इउपिपिएलआव फैबाय जखन दा इउपिपिएलआवबो बेबायदिनो गोसो होनानै मावगोन बेखौ जों मिजिंथिदों देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन